खुलुमबाय बे गोजोन फुंबिलियाव बयबो आंनि आंगो लोगोफोरनिसिम एबा ख्रीष्ट सिबियारि नोंथांमोननिसिम बे फुंबिलिनि समावहाय आंनि गोसो गोरबोजों साफ्रोमनिसिमबो प्रभु जिशु ख्रीष्टनि जोनोमनि मुङै ग्रीटिंग्स जासिहरनाय जाबाय। भेरी भेरी हैप्पी मेरी क्रिसमास। इसोरा साफ्रोमनिबो सायाव गेदेर आशीर्वाद खालामथों। मानोना दिनै नोंथांनि थाखाय आरो आंनि थाखाय एबा जों बयनिबो थाखाय जोंनि बासायगिरि इमानुएला दाबिदनि नोगोर बेथलेहेमावहाय बियो सारिजाफैबाय। जायहा बिखौ फोथायगोन बियो होफायै बायदि आन्थाय जोबनाय गैयै गोथांखौसो मोननाय बायदि। बेनिखायनो फै जों बे जिशु ख्रीष्टनि जोनोमनि सानाव मोनसे फोरबो बायदिल' जोङो फालिया जासे जोङो प्रभु जिशु ख्रीष्टनि सारिजानायजों लोगोसे जोंनि पापफोरनिफ्राय जों गोदानै जोङो रिपेन्टेन्स जानानै सोलायनानै एबा जोंबो जिउआव गोदानै सारिजाफिननो। मानोना आथिखालाव गोबां मानसिफ्रा गावनि गोसोखौ सेटिसफाइड खालामनोल' गाननाय जोमनायजों जानाय लोंनायजों डेक'रेशन खालामनायफोरजों बे क्रिसमासखौ सेलेब्रेट खालामनो हमबाय। नाथाय बे क्रिसमासनि समाव जोंनि जिउनि बासायगिरि प्रभु जिशु ख्रीष्टखौ गोजोन होनो नांगौ। जों बेखौहाय बावगारनानै गावखौसो जों सेटिसफाइड जों खालामनो इच्छा खालामग्रा जाबाय। बेनिखायनो फै जोङो बे क्रिसमासनि समाव गावखौ गोजोन होनो नङा जासे जोंनि जिउनि प्रभु जिशु ख्रीष्टखौ जों गोजोन होनि। हामबायसै बयनिसिमबो जिशु ख्रीष्टनि जोनोमनि गेजेरजों बयनिसिमबो गोजोननाया थाथोंसै। आमीन।